खुलुमबाय गिबियावनो पिजि निउसआव नोंथांमोनखौ बरायग्रोनानै लानाय जाबाय। गिबि रादाब होनो लादों 1 फेब्रुआरियाव आसामाव फैगोन हादोरनि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिआ ढेकियाजुलियाव बिजेपिनि मोनसे हाबाफारियाव बाहागो लागोन। गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिआ हादोराव जेब्ला रामायणनि खोथा बुङोब्ला गिबियावनो रामनन्द सागरनि सिरियालखौ गोसोआव गोग्लैयो। बे सिरियालआ बयनिबो गोसोआव जायगा आवग्रिनो हादों। बलिउड इन्डास्ट्रिया रामायणनि सायाव सावथुन बानायनो थियारि खालामगासिनो। एनिमेशन एबा फिसा सावथुन नङा, 300 कौटि रां खरसा खालामनानै दिहुननो थियारि। मख'नो गोनांदि मुंदांखा सावथुन दिहुनगिरि मधु मेटांनाया रामायण सावथुनखौ डाइरेक्शननि थाखाय नितेश तिवारीखौ लानाय जादों। तिवारीया गोबां सावथुनफोरखौ डाइरेक्शन खालामना बयजोंबो अनसाय जाहोनो हादों, जेरै दंगल सावथुना सुपारहिट सावथुन महरै मासि लानो हाबोदों। मधु मेटानाया रामायण सावथुननि थाखाय राम आरो सीतानि फाव खालामनो थाखाय ऋतिक रोशन आरो दीपिका पादुकण मोनखौ एक्टर-एक्ट्रेस महरै लानाय जादों। दासान्दि सावथुननि रिलिज अक्ट'खौ फोसावथ'नाय जायाखैब्लाबो बे सावथुनखौ 3D शुट खालामनाय जागोन आरो बे सावथुनखौ मोननै खोलोबाव दिहुननाय जागोन होनना मोनथि होदों खौरां बिजोङाव। क'क्राझार जिल्लानि आसाम-बंग सिमनानि सिमलु टापु पुलिसआ हमदों मोसौ सिखाव फालांगिरि। खौरां मोन्नाय बादिब्ला सिमलु टापु पुलिस थानानि पुलिस बिबानगिरि फुल लाल हिमसिंनि दैदेननायाव पुलिसनि मोनसे हानजाया अपारेसन खालामनानै सिखावखौ लांबाय थानाय मा 13 मोसौ बोखाङो आरो सानै सिखाव फालांगिरि हमनो मोनो। गुबुन सानफोरनि बायदिनो दिनैबो फुंबिलियाव बयनिख्रुइ इउपि 12T3795 नंखाय नाम्बार प्लेट गोनां गारिजों मा 13 मोसौ आसामसिम सिखावै लाबोदोंमोन। आसामाव हाबनायनि उनावनो पुलिसआ मोसौ लाबोनाय गारिखौ हमना मोनदोंमोन। गुबुन रायजोनिफ्राय लाबोनाय मोसौफोरखौ सिखावै बांलादेशसिम लांनायनि थाखाय थियारि खालामदोंमोन। अबिराम महानायकखौ बिटिआरनि लेङाइ बुंथिगिरि महरै थिसनबाय। हादोराव थांनाय सप्तानिफ्राय कभिडजों सन्देरजानाय केसआ खम जाबोदों। ब्रिटेनआव मोननाय गोदान कर'ना भाइरासआ मुलुगनि 60 हादोरफोराव गोसारहैबाय, डब्लिउएइचअ'आ फोरमायनाय जादों। खालिस्तान हेफाजाबगिरिफोरा रमाव भारतनि थान्दै मावख'आव बुफाय-बुसि खालामदों। गोजोन्थों। मोजां रादाब मोननो थाखाय पिजि निउस चेनेलखौ साबस्क्राइब, लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।